गिबियावनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ फिन खेबसेबाव बावहरबाय। बेजों लोगोसे दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार आरो जोबथारनायाव कमेन्ट खालामनानै बोसोन हरगोन होननानै। मेरा कोकराझार में बोडोलैंड को मांग करके 30 साल लड़ाई सड़ा था। हजारों लोग मारा गया, लाखों लोग बेघर हो गया। আমি ক'ব পাৰোঁ যে জুই জ্বলিলেহে ধোঁৱাটো ওলাব, ধোঁৱা ওলাইছে মানে জুইটো জ্বলি আছে। গতিকে কিবা নহয় কিবা তেওঁলোকৰ মাজত ক'ৰবা নহয় ক'ৰবা ডিফাৰেন্সটো নিশ্চয় হৈছে। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों बेखौ जोङो जोबनायाव सावरायगोन। दा गिबियावनो जोङो मोनसे भिडिअ'खौ लानानै खोथा सावरायग्रोगोन। बेनो जाहैबाय क'क्राझारनि MP नब सारनिया जोंनि बड'लेण्ड दाबिनायफोरखौ लानानै एबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव सिगाङाव जाबोनाय दुंहाव थासारिफोरखौ लानानै बिथाङा पार्लामेन्टआव माबायदि जंखायनाय भाबै सावरायदों, बिदिन्थि होदों, बेफोरखौ एसे नायनानै लाग्रोनि, बिनि उनाव लासैनो सावरायलांनि। मेरा कोकराझार में बोडोलैंड को मांग करके 30 साल लड़ाई सड़ा था। हजारों लोग मारा गया, लाखों लोग बेघर हो गया, लाखों लोग को प्रॉपर्टी खत्म हो गया। लेकिन आज एक अच्छा हो गया जो हम 2014 में यहाँ आ गया पार्लियामेंट में, तो इसे धीरे धीरे खत्म हो गया। जिस दिन हमने यहाँ आ गया उसी दिन से हमारा उधर भी एक ग्राफ छोटा हो गया। सर आपको शायद पता नहीं, मेरा पहले 4 बार का MP था। वो यहाँ के क्या करता था, जो भी कोई गोलीबारी यहाँ इंसिडेंट होता वो क्या करता था, ये खुलता है, उसको घुमाता है, चिल्लाते हमको बोडोलैंड चाहिए। जी जी। भिडिअखौ नायनानै निश्चय नोंथांमोना हमनो हाबाय बिथां नब सारनिया जायनाखि दा क'क्राझारनि MP, बिथाङा जोंनि बड'लेण्डनि डिमान्डखौ ओरैबायदि मोनसे बिदिन्थि होदों पार्लामेन्टआव जे गोरलै गथ'फोर ओंखाम ओंख्रि गेलेनायाव माबा मोनसे बिनाय बायदि बेबायदि माबा खालामदों, बेबहार दिन्थिदों बिथाङा। जे जोंनि बड'लेण्ड बिनायखौ बेसलेस मिनिं ओंथि गैयै बायदि बिथाङा खोथा बाहायदों। दा बिराद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांमोन। राजनितिकआनो दिनैहाय जोंनि हारिखौ एबा बर'फोरखौ बेसेबां खैफोदाव लांखो आरो दिनैहाय बेबायदि पार्लामेन्टआव जोङो मानो बेबायदि बड'लेण्डखौ लानानै लासिं सिं बाथ्रा बुंजानाय जाखो, एसे साननो गोनां बाथ्रा जाबाय। जोंनि खौसेथि गैयैयानो जोंनि थाखाय बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि आरो बे गोरोन्थिनि थाखायनो दिनैहाय जोंनि जोनोमनिफ्राय फैफानाय मोन्थाय बड'लेण्ड जायखौ जों मोननो हायाखिसै आरो बेजों लोगोसे बे डिमान्डखौ जोङो जेरैबायदि डिमान्ड खालामबोदोंमोन बे डिमान्डखौनो बिथाङा दिनैहाय पार्लामेन्टआव ओरैबायदि मोनसे लासिं सिं फाव दिन्थिनानै आरो लासिं सिं माखासे बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा पार्लामेन्टआव बुंथिनानै होबाय। अब्ला बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद अपमान खालामजानाय बायदि आं मोनदों। रायजो राजाफ्रा माबायदि मोनदों आं बेखौ मिथिला, कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय। दानिया गुबुन मोनसे भिडिअखौ नायदिनि, जाय भिडिअनाखि BJP आरो UPPL बिथांमोननि गेजेराव गावस्राहां जानानै दं। दा बेखौ जोंना मामाया एसे इंगित होदों आरो बेजों लोगोसे सोनाब क'क्राझारनि MLA बिथां रबिराम नार्जारी बिथाङाबो एसे बिनि सायाव फोरमायथि होदों। भिडिअखौ नायनानै लादिनि। BPF আমাৰ বিধায়িনী দলত আছে, যিহেতু BPF কংগ্ৰেছৰ দলতো নাই, তেওঁলোক আমাৰ লগতো প্ৰত্যক্ষভাৱে নাই। গতিকে এই মুহূৰ্তত আমি সেই দিশবিলাক আলোচনা কৰা নাই, কিন্তু ডেফিনেটলি যেতিয়া নিৰ্বাচনৰ ওচৰ চাপি আহিব তেতিয়া ৰাজনৈতিক পৰিস্থিতি চাই আমি সিদ্ধান্তসমূহ ল'ব লাগিব। মানে ভিতৰৰ কথাটো স্পষ্টভাৱে কোৱাটো টান, কিন্তু বাহিৰত যেহেতু কথাবিলাক ওলাই আছে, আমি ক'ব পাৰোঁ যে জুই জ্বলিলেহে ধোঁৱাটো ওলাব, ধোঁৱা ওলাইছে মানে জুইটো জ্বলি আছে। গতিকে কিবা নহয় কিবা তেওঁলোকৰ মাজত ক'ৰবা নহয় ক'ৰবা ডিফাৰেন্সটো নিশ্চয় হৈছে আৰু তেওঁলোকৰ মাজত হয়তো মানে যেনেকুৱা ধৰণৰ আগত মজবুত এটা বুজাপৰা আছিলে, সেই বুজাপৰাত নিশ্চয় ক'ৰবা নহয় ক'ৰবা ব্যাঘাতটো জন্মিছে। সেইটো আমি স্পষ্টভাৱে অনুমান কৰিব পাৰোঁ। তেওঁলোকৰ EM বিলাকৰ বা দলৰ নেতাবিলাকৰ মাজত যিবিলাক যুক্তি তৰ্ক হয়, বাক বিতণ্ডা হয়, কিছুমান ভুল বুজাবুজি হোৱাৰ কথাবিলাক আজি মিডিয়াবিলাকত আমি পাই আছোঁ। তেওঁলোকৰ বুজাপৰাটো ভাল এটা পৰ্যায়ত আছে বুলি আমি ক'ব নোৱাৰোঁ।
भिडिअखौ नायनानै हमनो हाबाय जानांगौ राजनितिका माबायदि जागासिनो दङ मानोना UPPL आरो BJP नि गेजेराव एसे खेलिमेलि जानायखौ जों नुनो मोन्दों मामानि बिबुंथि बायदिब्ला माने माबा मोनसे हिसाबाव हयथ' मिलायाखै जानो हागौ जायनि थाखाय मामाया बेबायदि खोथाखौ बुंदों गोदान लोगो नागिरनाय बायदि मोन्दों मामानि खोथायाव नाथाय मोनसे खोथाया बेनोल' जोंहा गोसोआव लानांगौआ राजनितिका बिदिनोखासै थांलाय फैलाय सोलाय सोल' दा बेबायदिजों जों बर'फ्रा लाब जागोन ना लस जागोन बेखौसो जोंहा सिन्था खालामनांगौ दं एस बर' हारि हिसाबै दा मोनसे खोथाया बेनो जोङो राजखान्थि गेलेनानै बर' हारिखौ राजखान्थिनि बोलि खालामाबानो जाबाय जोङो हारि हिसाबै जों खैफोदाव गोग्लैयाबानो जाबाय नुबोगासिनोखा BJPआ BTC खौ कब्जा खालामनायनि प्लानिंआव ओरैबायदि जागासिनो दं नायबायल' था नंखाय नंदोंबा आसल खोथाया जाहैबाय ओरैबायदि दा UPPL जों सरखार सोलिगासिनो दं गाबोन गुबुन पार्टिखौ लानानै मामाया सरखार दागोन आसामावथ' थाखागोन 5 बोसोरखौ बिथाङा सलायखाबावगोन जायखौखि जाया लोगो लानानै दा बै बेलायाव मा खालामगोन मामाया BTC ओनसोलनि माखासे बर' लिडारफोरखौ कारापसन लिस्टआव दोननानै नटिस हरनानै एरेस्ट खालामगोन आरो बै समाव एरेस्ट जाहांखौ गिनानै जोंनि माखासे बर' लिडारफ्रा राजनितिक लिडारफ्रा बिबाराव बारसोमहैगोन अब्लासो गगोन नालाय दा बे प्लानिंखौ खालामगासिनो दं जेब्ला जोंनि गासैबो बर' लिडारफ्रा बेबायदिनो गियै बिबाराव बारसोमहैगोन अब्लानोथ' बिबारा मेजरिटि जानोसै ना BTC आव अब्ला मामानोथ' बोलो नांला BTC खौ सेनो थाखाय बेनो प्लानिंआ नायबायल' था सानसे बेनो जाखागोन नैबे मोनसे खौराङा लासिंसिं जालायबाय बर' हारिनि थाखाय लासिंसिं बे लासिंसिङा मा जाखो थाख्लाइखौ एरेस्ट खालामबाय बर' सावथुन मुलुगनि सासे मुंदांखा फावखुंगुर थाख्लाइ नार्जारि एबा प्रजित नार्जारि बिथांखौ एरेस्ट खालामबाय आरो बिथांखौ एरेस्ट खालामनायनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा सासे उन्दै बैसोनि गथ'खौ जिनाहारि खालामदों दा बे एरेस्ट खालामजाथावखा बिथाङा बिराद गिदिर दाय मावदों बेथ' बारग'खाया जेरै दाय मावदों एरैहाय हमजादों आरो हमजाखानांगौखा बेबायदिया माब्लाबाबो गनो नाङा आरो बेबायदिखौ माब्लाबाबो हगारनाङा आरो जेरैबायदि साजा होनांगौ बेबायदि साजा होखानांगौ जायखिजाया जेसेबांखि गिदिर मन्त्रि मिनिस्टार एक्टर एक्ट्रेस जायखिजाया मालाबाबो कनसिडार होजाथाव बाथ्रा नङा बियो ओंखायनो दिनै पुलिस प्रसासना बिथांखौ बिथांनि दायनि थाखाय एरेस्ट खालामदों धन्यबाद आं जोबोद मोजां मोनदों आरो बिथाङा मोननांगौ बायदि साजाखौ मोननांगौ बिथाङा जेखियानो जाया मानो जाय हक आं गोबां खोथा बुंबाय बिनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि बुंफ्रांदोंबा अन्नानै निमाहा होदो जोबथारनायाव भिडिअखौ गोबाव खालामलिया दिनैनि भिडिअआ एसेनोसै जाय बिथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि